मदद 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 अल'ख'दआव गोग्लैनाय सुबुंफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोला हेफाजाब होगासिनो दं। 3 लाख अनसुंथाइ होफैदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। हाग्रामा सार धन्यवाद জানাই। ভারত জুড়েতে 4 লাখ টাকা পঠাই দিছে। তেখেতক আমি অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। बिटिसिनि हालामाव थानाय गासै हारि माहारिखौ लाना आं बिटिसि सरकारखौ सालायलांगोन, बयनिबो जौगानाय लाबोगोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बे गावनि बिबुंथिनि आगानजोंनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनायखौ नुनो मोनबोगासिनो दं आरो नुनो मोनबावलांगोन। बेबादिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया सोलोंथाइया लाइमोनफोरखौ गोख्रों खालामथों नैबे नोजोरजों आरो बिसायख'थिनि समाव रायजो राजानो होनाय बाथ्राखौ लाखिनानै रायजो राजाखौ अनसायनायनि खामानिखौ मावगासिनो दं। दिनै 19 आगस्टआव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया कारिगावनि एनआईटी अरुणाचल प्रदेशआव मुं थिसननाय समाव सार ब्रह्मनो नोगोद 3 लाख रां अनसुंथाइ होयो। खावरपारा माथुंगिरिनि साहादत हुसेन खाननि फिसाज्ला इक्रामुल खाननो एनआईटी सिलचराव गोजौ सोलोंथाइ लानो नोगोद 4 लाख रां होयो। बाक्सानि सिलाराय नोगोर जाखाबिल फाथाबारिनि गपाल मण्डलनि फिसाजो बर्नाली मण्डलनो आईआईटी पाटनायाव फरायनो 2 लाख रांनि मदद होयो। क'क्राझार जिल्लानि थेङाइगाव गसाइनिसिनानि सोरां नार्जारिनि फिसाज्ला अनसायगोरा नार्जारि जवाहरलाल नेहरू इन्जिनियारिं कलेजाव फरायनो नोगोद 4 लाख रां मदद होदों। क'क्राझार रुपाथि नोगोरनि रमेश ब्रह्मनि फिसाज्ला प्रनय ब्रह्मनो एमबिबिएस फरायनो 2 लाख रांनि मदद होदों। आरो सोलोंथाइनि अनगायैबो बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौबो मदद होगासिनो दं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। बेबादिनो गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैनाय गकुल चन्द्र बसुमतारिनो मोजां फाहामथाय लानो नोगोद 2,50,000 रांनि अनसुंथाइ होदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिनजय बर', लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारि, लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म, बेरगाव बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो गोबां बिपिएफ दोलोनि मावथिफोरा थांनानै गासैनोबो नोगोद रांखौ गथायहैयो। निउज डेस्क डिजिटेल बड' निउज। এনআইটি শিলচৰত ইলেক্ট্ৰিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙত চিট পাইছে। মোৰ আৰ্থিক অৱস্থা দুৰৱস্থা হেতুকে ভাৰত জুড়েতে 4 লাখ টাকা পঠাই দিছে। তেখেতক আমি অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। आंनि फिसालाया सोमावसार ब्रह्म JEE पास जानानै अरुणाचलाव दिनै पस्टिं जाबाय एडमिसन खालामनानै 3 लाख अनसुंथाइ होफैदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आंनि फिसालाया दिनै फरायनो थाखाय गोबां माने चान्स मोनसिगोन आरो आङो बे रांनि थाखायनो माने बिराद बिफदाव गोग्लैना दंमोन। आं दाखालि मालायनावसो लाथ'लाबायनानै एडमिसन खालामहैदों। दा बिनि थाखायनो दिनै मदद होफैनायनि थाखाय आं हाजार हाग्रामा सारनि आरो बिपिएफनि पार्टिनि थाखाय आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो जिबनाव आं बावनानै थांनाय नङा आरो आङो जेब्लायबो बे पार्टिनि जानानै खामानि मावफालांबाय थागोन आरो। आंनि फिसानि फरायनायाव माखासे बिराद प्रब्लेम जादोंना फाइनान्सियेल, दा बिनि थाखाय बे अनसुंथाइ होफैनायाव बिराद गोजोननाय थाबाय, साबायखर थाबाय। बे सारा 4 लाख थाखा हरदों बेखौ जों मोनबाय आरो बेजोंनो जोङो बे गथ'खौ जाहाथे साक्सेस खालामनो हायो बेखौनो आं मिजिंथियो आरो। ছোৱালী বৰ্ণালী মণ্ডল আইআইটি পাটনা কেমিষ্ট্ৰিত MSc কৰি আছে আৰু সেই তাৰ কাৰণে আমি হাগ্ৰামা ছাৰৰ তাতে আৰ্থিক সাহায্যৰ কাৰণে আমি অনুদান খুজিছিলোঁ আৰু ছাৰে আমাক 2 লাখ টাকা অনুদান দিছে। হাগ্ৰামা ছাৰৰ ধন্যবাদ জনাওঁ। जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम थोजासे साबायखर। माने आं किडनि हार्ट ओमफ्राय मेगननि माबाजों भुगिगासिनो दङ। 2 बोसोरसो जाबाय। दा थाखा फैसा गैयिनि थाखायनो जेरावबो माबा मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै। दा सारा जुदि अननानै 4 लाख थाखा होदोंब्ला बे आंनि थाखाय जोबोद माबा साबायखर।
बर'नि प्रनय ब्रह्म होननाय सासे स्टुडेन्ट MBBS स्टुडेन्ट आरो बिथांनि बिफाया नैबे टाउनाव बौ बाजाराव माने दाउ बयलार दानानै बिथांखौ माने फरायहोगासिनो दङ बे खौरांखौ मोननानै जोंनि हाग्रामा महिलारि सारा जिहेतु आथिखालाव स्टुडेन्टफोरनो राङारि अनसुंथाइ होबाय थादों आरो बिथाङा सासे डक्टर जानानै फैनो हादों आरो बिथांनि कर्सआ जाहाथे कमप्लिट खालामनानै बिथाङा सासे डक्टर हिसाबै फैनो हायो बे खौरांखौ मोननानै हाग्रामा सारा 2 लाख रां दिनै अनसुंथाइ होदों।